खुलुमबाय लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। दा जोङो थांगासिनो ओरै आइबो थांदों साथाम थांदों आरो अखाबा हागासिनो। जोङो थाव सोनानै लानोसै लोगोफोर। सफैबाय दा बेंकआव थांसै दं। र' फैसा बख'लाबायनोसै जोंहा। खुलियाखैदां। जानोसै लोगोफोर ओंखाम उखैबाय। लोगोफोर दा न'आव थांगासिनो फैसाखौ बख'बाय। लोगोफोर आइमोना बोरमा सिथारदों फन लायनो थांनो नागिरदों आङो नायलांदो। बै गोदान माबा होदो बोरमा बेदरखौ होनानै लाबोबाय लोगोफोर। संख्रि होनानै लागोनसै लोगोफोर। ओंख्रिखौलाय दा बायदियाव बयबो संनो रोंखायोना लोगोफोर, ओंखायनो बारा देखायबाय थायासै आङो। मस्ला होबाय लोगोफोर, मस्ला होनानै दै होनोसै। दै होबाय लोगोफोर, दसे खोबनानै दोननोसै। लोगोफोर ओंख्रिया मोनबाय, दा साखिनायनोसै। साखिनायनोसै माबायदि जाखो। आं साखिनायनि गोथावथार। जागोनबा जागोनबा गायसै मानसि दङ ना। गोथाव जादों लोगोफोर। ओंखाम जानोसै दा। ओंखाम जानायखौ बारा देखायनो लाजियो आङो। जोंना आजाया मास्टार। आजा नोंसिना बिमाया माबायदि फोरोङोमोनलाय खोन्थादो। मोजां फोरोङो। ए ओरैना हरदोब्रा नोङो, हाथाइखौ देखायदो दे। लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार, चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।